गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आर'नाइ रादाबनि जानानै गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। फिफा वर्ल्ड काप काटार 2022नि ट्रफिखौ लियनेल मेसिनि दैदेननाय आर्जेन्टिनाया देरहानो हाबाय। आर्जेन्टिना आरो फ्रान्सआ आबुं समसिम गेलेनायाव मोन्नैबो हानजाया 3 गलै जोसुमनो हादों। बेनि उनावनो पेनाल्टि जोसुमलायनायाव आर्जेन्टिनाया 4 गल आरो फ्रान्सआ 2 गल जोसुमनो हायो। फिफा वर्ल्ड काप काटारनि बेस्ट प्लेयार एबा बयनिख्रुइबो मोजांसिन गेलेगिरि बान्था गल्डेन बलखौ आर्जेन्टिनानि गेलेगिरि लियनेल मेसिया देरहानो हादों। लोगोसेनो फिफा वर्ल्ड काप काटार 2022नि बयनिख्रुइबो उन्दै बैसोनि गेलेगिरि बान्थाखौ आर्जेन्टिनानि गेलेगिरि एनज' फार्नान्डेसआ मोननो हादों। आरो फिफा वर्ल्ड काप काटार 2022आव फ्रान्सनि केलियान एम्बापेआ बयनिख्रुइबो बांसिन 8 गल सोनो हानानै गल्डेन बुट एबा सनानि जुथाखौ मोननो हादों। लोगोसे बेस्ट गलकीपार एबा मोजांसिन गल हमथाग्रानि बान्था गल्डेन ग्लबखौ आर्जेन्टिनानि गलकीपार इमिलियानो मार्टिनेसआ देरहानो हादों। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोना सानैबो मेघालयानि शिलंआव नर्थ इस्टार्न काउन्सिलनि गल्डेन जुबली एबा सनाथि मायथाइ फोरबो फालिनायाव बाहागो लादों। नर्थ इस्टार्न काउन्सिलनि बे सनाथि मायथाइ फोरबो फालिनायाव बाहागो लानानै भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा नर्थ इस्टआव गासै 6,800 करोड़नि प्रजेक्टफोरखौ थाबैनो मावफुंनायनि खोथा होदों। लोगोसे भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा मेघालया आरो त्रिपुरायाव गासै 1100 4G मबाइल टावार लुफुंनानै होगोनखौ फोरमायदों। नर्थ करिया हादोरा गंनै गिख्रंथाव बेलिस्टिक मिसाइल आनजाद खालामदों। साउथ करिया आरो जापानिज अफिसियेल सोद्रोमाफोरा फोरमायनाय बादिब्ला नर्थ करिया बे बेलिस्टिक मिसाइलखौ साहा सोनाब टंसांग्रि हालामथिं 500 किल'मिटार गोजानाव गावहरदों। आरपीएफनि सोद्रोमाफोरा 9 जन रहिंग्यानि आयेन बेरेखायै भारताव हाबफैनाय सुबुंखौ हमनो हादों। त्रिपुरानि आगरतला रेलवे स्टेशनाव रहिंग्या हादोरनिफ्राय आयेन बेरेखायै भारताव हाबफैनाय सा 9 सुबुंखौ हमनो हादों। झारखन्डआव सासे आइजोनि 18 थुख्रा खालामनाय मोदोमखौ हासिंनिफ्राय बोखांनो हादों। झारखन्डनि दन्दा पाहार जायगानि थागिरि सासे आइजोनि 18 थुख्रा खालामनाय मोदोमखौ हासिंनिफ्राय बोखांनो हादों। खौरांनिफ्राय मोनथिनाय बादिब्ला बुथारनानै फबनानै दोनजानाय आइजोआ दिलदार आनसारिनि नैथि बिसि एबा हिन्जाव गदायमोन।